फै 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 जलि फै मोन बेबो सासे बर' आइजोनि बिमानि खोथाखौ खोनासंनो नागिरा इनो खोनासंनो नागिरा ओइ बेसि दमनि दिबि ओइ बेसि दमनि दिबि नै माबायदि दे दे ओइ तु फुटिबा पारु মই तु फै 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 আমাৰ কথা নলয় নহয় এটা পাবই চেনটো আহক বাগৰাং গাছিন দংথাৰে গাৰনেও গিয়া হয়নে সমাজাও ইছাৰ